हेलो एवरीवन वेलकम टू द न्यू एपिसोड नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय लोगोफोर ठीक है ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायदो दिनैनि भिडिअ जागोन लोगोफोर बिदिनो खिंखिं खांखां संलाबायनाय माने जुमाय माबा माबिनि भिडिअ जागोन जिखुनु जाया नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था आं माने दिनै न'आवनो दसे ब्लग खालामगोन आरो ओमफ्राय दाख्लैथ' माने माइरं जावबाय थादोंमोन नालाय बे माइरं जावनायखौ मा खालामलाबायखो मा खालामखो दा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ दिन्थिगासिनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय था आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो नायनो हागोन दाख्लैथ' मनि बिमाया पुरा माने माइरं जावदोंमोन ना माइब्रा दा पुरा जुमाय संजोबना दङ बियो ओमफ्राय आं देखायगासिनो बियो बबेयाव दोनसोदों बियो बेसेबां बुरजा संदों माइब्रा माथा आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दे नोंसोर नायलांबाय था आरोना लोगोफोर भिडिअखौ नायदो लोगोफोर ओमफ्राय र' सोंनि आं नुवाखै मनि बिमाया ओरैनो हरलाय गुड इभिनिं लोगोफोर होनदोलाय ब्रा दालाय ओरैनो हरलाय मानसिया बेयो मा बेयाव माथाखौ बेबायदि सोबाय नै ओमफ्राय इयावसो दंबावदों नै बे मोनसेयावनो जाजोबगोन आरो हा ओमफ्राय नैबे माइब्रा बे मोनसेयाबो माइब्रा दै लोगोफोर ओमफ्राय नैबे मोनसेयाबो माइब्राया मोननैल' जाबाय पुरा न' सिङावसो नै लोगोफोर जुमाय दोननानै जिफोरखौनो मोनामहोजोबसिगोन बियो नै जिफोराव फोनांदोंना मादों गावसो मिथिसिगौ आरो दा ओमफ्राय नै ओंखाम संग्रायाव दंफैयो आं दा बरियानो ओमफ्राय ओंखामाथ' र' ओंखामा मोनखाबाय ओमफ्राय बेवहाय ना भाजा एसे दं आरो ओमफ्राय नैबे दालि ओंख्रि ओमफ्राय साखनिफोर एसे खालामलाबायनोसै दा गाजर थाइबें माबा माबि दंलाबायो बेजोंनो आराम जानोसै आरो ओमफ्राय जोंहाथ' फिसाजोआ गैया माने बिबैमोननावसो दंहैयो एगजामनि एसे सिगांनिफ्रायनो न'आव फैयो ओमफ्राय बांसिन बिबैमोननावनो थाहैगासिनो दा एगजामबो जोब्बाय नालाय ओमफ्राय दा रिजाल्टआ माला मोनो दसे मनि बिमा बे जुमाय सोनायखौनो आं माने भिडिअ लाफैदों आरो इयाव दा दसे ओरैनो दखाननिफ्राय फैनाया बारा बावखायाखै आं एसेल' गोबाव जादों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे जुमायनि मानि भिडिअ होनायफोरखौ सोरबा बायदिया दुखु दामोन रायजोफोर माने बैसागु होनबाथ' आरो मिथिखायो जायफोरा बैसागुखौ माने फालिबोगासिनो दं बा फालियो दा जुमायानो मेन नालाय जोंना बैसागुबाथाय माने बैसागुबा बिदिनो गामि गामि न'खर बेरायोना बेवहाय माने जुमायखौ होनांगौ जायो बेफोर माने गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नालाय जों माने बैसागुखौ फालियो नालाय दा बेफोरखौ माने खालामनो गोनां बा खालामनांगौ जायो आरो जोंनिया लोगोफोर ओमफ्राय दा माखासे थाहैबाय जेनेबा दा बिथांमोनाथ' जेनेबा फालिला बैसागुखौ जेनेबा बिसोरना गावसोरनि नेमजों बेबायदि आरो दा सोरबा बायदिया बिदिबो नायो नालाय ओंखायनो नेगेटिभ साननाङा आरोना लोगोफोर बेफोरखौ जेबो जियानो जा गावबा गाव कालसारनि माबाखौ गावबा गाव मानिजोबो नालाय बयबो ओमफ्राय दा बेखौ माने दसे आंबो दिन्थिबाय आरो माने बे खाथि खालाना फैदो लोगोफोर गोजाननियाथ' आरो बहा मोनफैबाय थानो नङा होमबा खाथि खालाना फैदो गरदसेल' होगोन बारा होआ बांद्राय होबाथाय बिराद फेयो मानसिफ्रा ओमफ्राय बैसागुआ मोनफैथारनोसै नै 14 थारिखनिफ्रायनो जायो एप्रिलनिफ्राय दा इलेक्सनासो उन जागोन ना सिगां जागोन जोंना बेखौथ' दा बुंथ'नो हाला जियानो जा गाजा गोमजा बरायनांगौ देग्लायबो बैसागुखौ ना मा होनो लोगोफोर बोसोराव खेबसेल' फैयो इन्जय खालामनांगौ गरदसे लोंनांगौ मोसानांगौ बिदि आरो बांद्राय नङा एसेल' गावनि जखानि बिमायानो ओमफ्राय सोखांजोब्बायानो खोमालै सोखांजोब्बाय नामा हा ओमफ्राय माइब्राखौथ' नों आराम संबाय माथाबो संबाय ओमफ्राय गोथाव जागोन ना जाया आं लोंजोबगोन होआ आं रावनोबो होआ बा एफा बुरजा जुमायखौ नों लोंजोबनो हागोन हारसिं बोसोरसे लोंनायनि गोजा बाबरे बोसोरसे थांगोन आरो बेयो लोंनो हागोन नों बोसोरसे बेसे गोबावसिम लोंजायो सोरबा लोंनानै गाबग्रा दंबा आंजों फै बैसागुआव गाबग्राफोराल दै गाबग्राफोरा दा फै गाबग्राफ्राल' आरो माने लोंनानै गाबसिगोन जाहैबाय लोगोफोर दिनैनि मोनानि भिडिअआ बेखिनियानो माने एसां माने इनफरमेसन नोंथांमोननो मोजां कन्टेन्टनि भिडिअबो लाबोनोबो आंहाबो एसे उसुबिदा हाया लाबोनोबो बिदिनो थाबाय माखासे बेफोरनि खोथा थाबाय बेरायनो मानो माने जेरावबो जाला आरोना लोगोफोर लाइफखौ माथो होनबावनो जोंना बिदिनोसै ओंखायनो नर्मेल ब्लगफोर भिडिअफोर होयोब्लाबो नोंथांमोना बयबो नायैनो एसे सापर्ट अनसायलांबाय थादो आरो उनाव एसे मोजांफोर भिडिअफोर ब्लगफोर लाबोबायनो हायो खोमा नोंथांमोनखौ इन्टारेस्टिं खालामनो ओमफ्राय
बारा इन्टारेस्टबो खालामनो रोङालै लोगोफोर ओमफ्राय आं बारा फानिबो खालामनो रोङा ना रायलायनाय मानाय जिखुनु जाया आंनिया फानि एक्टिंबाथाय बारा जाया आंना माने एसे इमसन माबा माने बेबायदि टाइपखौल' आं एसे माने माबा खालामनो हायो आरो ओमफ्राय बांद्राय मिनिग्लाबलाबायनाय रंजानाय मानाय बिदि माने माबायाव बारा जायालै आंना मा होनो मुदा जाया बारा फानि रोङा आं बारा फानि रोङा ओंखायनो मालाबा बिमा जाबाय थायो फानि रोङालै नों एसेबो मिथिया होननानै बेबायदि आरो जियानो जा लोगोफोर बैसागु बोथोरा मोनफैसिगोन नै सोरा सोरा मा मा संखो मा मा माखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायदो गासिखौबो गोजोन मोनाबिलि दा हरावसो आं भिडिअखौ लादों नालाय दा टाइमा खैथा जाखो दिनै आं टाइमखौ देखायनो र' नोंसोरनो खैथा जाखो ओमफ्राय टाइमा जाबाय दा 8:35 मोनानि 8:35 आं भिडिअखौ लागासिनो आरो दायो ओमफ्राय बिदिबा लोगोफोर नर्मेल भिडिअखौनो होबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गासिखौबो गोजोन हर लोगोफोर I love you all